Hi, good morning. Good morning to you too. Where are you from? I'm from Garashir. Okay, what do you do? I study BA third semester. Okay, what do your parents do? My father is a teacher and my mother is homemaker. What about your siblings? Siblings study in a higher secondary school. How many members are there in your family? There are 5 members in my family. They are my parents and 2 other siblings. Okay, what are your hobbies? Yes. My hobbies are studying and traveling. Conversation on asking someone's intro by using the single sentence pattern. मा जोङो थांनाय क्लासाव मोनदोंमोन मोनसे पैटर्न मोनसे सेन्टेन्सनि पैटर्न आरो बिनिनो सोंथि खालामनाय मोननै डिफरेंट सेन्टेन्स पैटर्न्स सब्जेक्ट वर्ब वन ऑब्जेक्ट नङाबा एटसेट्रा ओमफ्राय आरो मोनसे मोनबावदोंमोन जोङो क्वेश्चन वर्ड दास नङाबा डू ओमफ्राय सब्जेक्ट बेनिफ्राय भार्ब बेनिफ्राय ऑब्जेक्ट बे मोनथाम मोनदोंमोन जों दा मोननै सेन्टेन्स पैटर्नखौ बाहायनानैनो मोनसेनिनो बियो मोनसेनिनो फार्स्टनि मोनसेया जाबाय एफार्मेटिव एबा पजिटिव सेन्टेन्स थोंजों बाथ्रा बेफोर ओमफ्राय सेकेन्डआ जाबाय बे एखे बाथ्राफोरखौनो सोंथि खालामनो गोनां जायोब्ला नैबे मोनसे पैटर्नखौ बाहायनांगोन दाना जोङो बे एखे सेन्टेन्स पैटर्न जायखौ जों लास्ट क्लासाव सावरायदोंमोन बेखौ लानानैनो जों दिनै मोनसे कनभारसेसन खालामगोन आरो बे कनभारसेसनाव बे मोननै सेन्टेन्स पैटर्ननिल' सेन्टेन्स थागोन गुबुन सेन्टेन्स स्ट्राक्चारनि सेन्टेन्स पैटर्ननि सेन्टेन्स थानाय नङा बेयाव जेरैबायदि नै आई एम फ्रम गरेश्वर आई एम फ्रम गरेश्वर कुइसना जाबाय वे आर यू फ्रम वेयर नै कुइसन वर्ड डू नङाबा डास फैयाखै बेयाव मानोना जुदि बी भार्ब थायोब्ला एम इज आर बेबायदि भार्ब थायोबाथाय डू एबा डासआ फैया आरो डू एबा डासनि जायगायाव बे एम इज आर एबा एक्सिलारि भार्बसानो फैयो आरो बे एम इज आर एक्सिलारि भार्बसा सेन्टेन्सआव थायो जेब्ला नै मेन भार्ब थाया सेन्टेन्सआव नैबे सेन्टेन्स स्ट्राक्चारनि बेलायाव जुदि भार्ब थायाब्ला मेन भार्ब थायाब्ला नै एम इज आर एक्सिलारि भार्बानो मेन भार्बनि खामानि मावो बियो कुइसननि थाखाय नै भार्बआव दङमोन बियो ओंखायनो नै वेयर डासनि उनाव डू डासनि जायगायाव फैबाय बेनिखायनो नै भार्बआ लांदां जादों मानोना बे सेन्टेन्सआव भार्बआनो गैया बे भार्बआ दङमोन एफार्मेटिव सेन्टेन्सआव किन्तु बियो मा कुइसन जानाय लोगो लोगो नै एक्सिलारि भार्ब्स नै एम इज आर नि मोनसे जि आरआ मेन भार्बमोन सोंथि नङैयाव दा सोंथि जानाय लोगो लोगो बे मेन भार्बआ नै डू आरो डासनि जायगायाव फैबाय बियो ओंखायनो वेयर इउ आर फ्रम ओरैमोन जेनेबा इउ आर फ्रम ओरैमोन इउ आर फ्रम बेंगालर नै इउ साबजेक्टआव इउ भार्बआव आर ओमफ्राय एटसेट्रायाव फ्रम बेंगालर ओरैमोन किन्तु कुइसन जानायनि थाखाय नै भार्बनि आरआ नै डू एबा डासनि जायगायाव फैबाय ओमफ्राय बेनि सिगाङाव वेयर जाबाय ओंखायनो वेयर आर इउ फ्रम भार्बआ नैथि थांबाय नैया कुइसन जाबाथाय नै भार्बआ नै सिगांथिं फैयो साबजेक्टनि सिगांथिं फैयो ओंखायनो वेयर आर इउ फ्रम माने बे साबजेक्ट आई भार्ब एम ओमफ्राय ऑब्जेक्ट फ्रम गरेश्वर आई एम फ्रम गरेश्वर ओमफ्राय नैबे सेकेन्ड व्हाट क्वेश्चन वर्ड व्हाट डू डासनि मोनसे डू ओमफ्राय साबजेक्ट इउ डू व्हाट डू यू डू नैबे व्हाट डू यू डू नों मा मावो ओमफ्राय एन्सारखौ होदों सब बेयावनो गोलैजोबो गासैबो सेन्टेन्स पैटर्न सोरनिबा जुदि इन्ट्रडाक्सन सोङोबा सोरनिबा सिनायथि सोङोबा नोङो बै आं जाय सेन्टेन्स स्ट्राक्चारखौ नोंथांमोननो आंनि फार्स्ट क्लासाव देखायदोंमोन बेजोंनो खालामजोबनो हायो नै जेनेबायदि व्हाट डू यू डू होन्दोंमोन नै कुइसन पैटर्नाव गोलैजोबो नैबे व्हाट साफाया नों मा मावो होनना बुंदों नैबे व्हाट डू यू डू नैया कुइसन वर्ड नैया डू डासनि मोनसे नै साबजेक्टनि मोनसे इउ ओमफ्राय भार्बनि मोनसे व्हाट डू यू डू ओमफ्राय एन्सारा जाबाय मा माय फादार इज ए टीचार माय फादार साबजेक्ट भार्बआ इसानो भार्ब हिसाबै खामानि मावो दै गोनो गोथो जानो मोननाय नङा नोंथांमोना बा नोंसोर फरायसाफ्रा गोनो गोथो जानो मोननाय नङा बेयाव मेन भार्ब गैया नालाय माय फादार इज इट गो काम बेबायदि मेन भार्ब गैया नालाय बेनिखायनो जेराव मेन भार्ब गैया बेयाव नै एक्सिलारि भार्बआनो मेन भार्ब हिसाबै खामानि मावो माय फादार वर्क्स एज ए टिचारमोन जेनेबा वर्क्सनि जायगायाव कुनु भार्ब गैया बेयाव बेनिखायनो इसानो भार्बनि खामानिखौ मावदों बेयाव बेनिखायनो my father is a teacher question word what do डासनि मोनसे do
बेनिफ्राय subject your parents do ओंखायनो what do your parents do नोंसानि बिमा बिफाया मा मावो what do your parents do what question word do दासि मोनसे फैदो do the subject your parents verb do etc गया what do your parents do ओमफ्राय my father is a teacher जाबाय ओमफ्राय के my mother is a homemaker बेबो मेन verb गैयिनि is आनो मेन verb नि खामानि मावदो my mother is homemaker दाना question word नैबे नाय नै मोनसे जाबाय नैबे how many मोनसे नायबाय how many members question word how many members question word do does बेयो मेन verb गैया मेन verb गैयिनि थाखाय दुबो फैयाखै दासबो फैयाखै मेन भार्बा आरानो मेन भार्ब आरो जेब्ला आरानो मेन भार्ब जायो बे साबजेक्टनि सिगाङाव फैयो आर ओंखायनो आर फैबाय हाउ मेनि मेम्बार्स आर देयार भार्बा नैयाव थांबाय नै भार्बा लांदां जाबाय मानोना नै सिगांथिं थांबाय मेन भार्ब गैयिखाय आरानो मेन भार्ब हिसाबै खामानि मावबाय आरो जेब्ला बियो कुइसन जाबाय बे सिगांथिं थांनो गोनां जाबाय हाउ मेनि मेम्बार्स आर देयार इन योर फेमिलि siblings ओमफ्राय बेखौ नायदो siblings question ओमफ्राय बुंदो मा subject siblings नैबेखौ नायदो my siblings study in a higher secondary school subject siblings verb study etc तो जेखि जाया जि बुंनो गोनां दं बुंबानो जायो ओरैनो in a HS school siblings study in a HS school higher secondary school ओमफ्राय नैबे There are 5 members in my family. Dear it फ्रा subject हिसाबै बाहाय जायो. Dear main verb गैयिनि आरानो फैबाय. There are object or etc. बेथ' बुंबानो जायो. 5 members in my family. माने they are next. They subject they main verb गैयिनि आरानो जाबाय. They are basically my parents and siblings. They are my parents and siblings. The question दङ what are your hobbies? बेखौ नायलाय what are your hobbies? नैयावबो मेन भार्ब गैया मेन भार्ब गैयिखाय do does फैयाखै आरो do does फैयालासिनो आरानो फैखाबाय साब आरानो मेन भार्ब हिसाबै खामानि मावदोंमोन नैयाव नैबायदि what your hobbies are ओरैमोन बियो your hobbies are ओरैमोन खिन्थु नै आरा कुइसन खाय नै सिगांथि फैबाय आरो बियो do does खौ बाहायजानो होदिया आरा गावनो मेन भार्ब हिसाबै खामानि मावनायखाय बियो कुइसनावबो नैथिं फैनानै बाहागो लाफैबाय ओंखायनो what are your hobbies नोंनि हबिसा मा ओंखायनो my subject verb object subject my hobbies verb are मेन भार्ब गैयिनि आरानो मेन भार्ब हिसाबै खामानि मावदों my hobbies ओमफ्राय verb are etc. studying and traveling. My hobbies are studying and traveling. Hi, good morning. Good morning to you too. Where are you from? I'm from Garashir. Okay, what do you do? I study BA third semester. Okay, what do your parents do? My father is a teacher and my mother is homemaker. What about your siblings? Siblings study in a higher secondary school. How many members are there in your family? There are 5 members in my family. They are my parents and 2 other siblings. Okay, what are your hobbies? Yes. My hobbies are studying and traveling. Okay, thank you.